खुलुमबाय। दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BMC रेप चेनेलनि जानानै गोदार फुंबिलिसिम जों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 13 आगस्ट आरो लोगोसे शुक्रबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि गोजोन फुंबिलिनि गिबि रादाबाव दं जौसिन फरायसालिनि फरायसाफोरा फैगौ 16 आगस्टनिफ्राय अनलाइनजों मुं थिसननो हासिगोन। आसामनि हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ 12 आगस्ट खालार अदेबानि मैया बिस्तिबाराव फोसावना होदों जे जौसिन फरायसालियाव अनलाइनजों मुं थिसननो थाखाय आर'जलाइ लानायखौ 16 आगस्टनिफ्राय जागायना 30 आगस्टसिम फोसावना होदों। फरायसाफोरा गाव गावनि फसायनाय कलेजाव मुं थिसननो थाखाय www.asec.assam.gov.in बे वेबसाइटआव थांना अनलाइन रेजिस्टार खालामनो हागोन। मख'नो गोनां दि साफ्रोमबो फरायसाफोरा गंबा फरायसालियावल' मुं थिसननो थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। बेजों लोगोसे फरायसाफोरनि नम्बरखौ नायनानैसो फरायसालिया सायख'ना होगोन। उननि रादाबाव दं आसाम सरकारा टकिअ अलिम्पिकआव देरहासार जानो हानाय लाभलिना बरग'हाइखौ श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बरायनायजों लोगोसे आसामनि गाहाय मन्थ्रिया लाभलिना बरग'हाइनो 1 करोड़ रांनि चेक होना मोनफ्रोमबो दानाव 1 लाख रां बख'नो हानाय सुबिदा होना होयो आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लाभलिना बरग'हाइनो DSP नि साख्रि होनायनिबो खोथा होबावो। नाथाय गोबां बर' सुबुंफोरा एबा ट्राइबेल सुबुंनियाव माखासे सोंलु सोमजिदों। जाय सोंलुआ जाबाय लाभलिना बरग'हाइनो सरकारि साख्रि होनो हादोंब्ला आसाम सरकारा जोंनि बर' सुबुं जमुना बर' आरो अंकुसिता बर' बक्सिं गेलेगिरिनो सरकारि साख्रि होनो हायाखै मानो? गोबां सुबुङानो बे सोंलुखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। उननि रादाबाव दं मैया मानास हादरारि हाग्रामायाव बुहुमनां मैदेर सान फालिदों। मानास हादरारि हाग्रामायाव मोनसे मैदेर सानजों लोब्बा लाखिना मानासनि गासैबो मैदेर फालोखौ ज' लाबोना थुखैना होयो आरो लोगोसे गासैबो हाग्रानि मैदेरनो भेक्सिन होना फिथाइ सामथाइ जाहोयो। मानास हादरारि हाग्रामानि बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव मैदेर सानजों लोब्बा लाखिनानै सावरायलायनाय जायो आरो मानास हाग्रामायाव गासै 49 मैदेर दं होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिहोनाय जायो। उननि रादाबाव दं कर'ना भेक्सिन लायाजासे सार्टिफिकेट होदों। मख'नो गोनांदि कर'ना भेक्सिन लानो गिग्रा सुबुंनो कर'ना भेक्सिन लानायनि सार्टिफिकेट होदों गसाइगाव महकुमानि बावरागुरि गामिनि थागिबि बाहरुल इस्लामआ। दुथां बाहरुल इस्लामआ सोनाब बंग सिमायाव थानाय श्रीरामपुरनि COVID-19 आनजाद नायग्रा मावख'आव खामानि मावगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 5 आरो 6 आगस्ट खालाराव माथियापारा एमइ स्कुलाव भेक्सिन थुनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे समावनो भेक्सिन थुग्रा हान्जानि बाहरुल इस्लामआ खाबु लाना भेक्सिन थुनो गिग्रा सुबुंनो भेक्सिन थुनायनि सार्टिफिकेट होयो। बे खौराङा सोराङाव फैनाय लोगो लोगो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरो आरो बाहरुल इस्लामखौ खामानिनिफ्राय बोख्लायना होयो। उननि रादाबाव दं मुसलमान सुबुं हारिया मैया हिन्दु धोरोमनि नेम खान्थिजों थैनाय मानसिखौ बिदाय होदों। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्लानि गवालपारा नोगोराव सासे मुसलमान सुबुङा थैनायाव मुसलमान सुबुंफोरा थैनाय मानसिनि जोबथा बिदाय सानखौ हिन्दु धोरोमनि खान्थिजों बिदाय होयो। बिदाय होग्रा सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला थैग्रा सुबुङा हिन्दु धोरोमखौ जोबोद फोथायोमोन होनना फोरमायो। बेनिखायनो गामिनि सुबुङा बिखौ हिन्दु धोरोमनि नेम खान्थिजोंनो बिदाय होयो आरो बेजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला धोरोमजों खोथा गैया खालि गोसोआव मोनसे फोथायनायल' थानांगौ होनना फोरमायना होबावो। उननि रादाबाव दं हादोरनि गा-70थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सोहोराव साब सिखोन हाबाफारि बानजायदों। फैगौ 15 आगस्ट रबिबार बारायखालि खुंफुंजानो गोनां भारत उदांस्रि सानजों नोजोर होनानै बिटिआरनि गोबां नोगोर सोहोरफोराव खुंफुंनो थियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। बे समावनो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव क'क्राझार सोहोराव हादोरनि गा-75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आजादि का अमृत महा-उत्सब सानाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव थानाय दाखोर दालाफोरखौ सिबस्रांनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि MN दाहाल, मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, सार्कोल अफिसार राहुल फुकन आरो BTCनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदेआ बाहागो लायो। उननि रादाबाव दं ओनसोलनि गासैबो बिथिंखौ जौगाहोनो थाखाय कुमारसालि गुदि फरायसालिनि लांगोनायाव बनजार डेभेलपमेन्ट ससाइटि दादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादों UPPL नि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि फनिन बर', समाज सिबियारि सरन बसुमतारी, आसाम डन बस्क मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार भिक्टर नार्जारी, बनजार दालाइ एबसुनि आफादगिरि सोमखोर दैमारी बिथांमोनहा। बे समाव समाज सिबियारि सरन बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि बनजार जौगालु आफादनि गेजेरजों ओनसोलनि गासैबो बिथिंनि जौगानाय लाबोनायनि गोथौ थांखि आरो नोजोरखौ बे आफादजों दानाय जादों होनना फोरमायो। उननि रादाबाव दं फिट इन्डिया मुभमेन्ट फालिथायनि भारत भुटान सिमानिफ्राय दावधारा SSB नि चेक पस्टसिम 5 किल'मिटार गोलाव खारनाय हाबाफारि लानाय जायो। बे हान्जायाव गोलाव खारनाय हाबाफारिखौ बाक्सा दावधारा भारत भुटान सिमानिफ्राय बाक्सा जिल्लानि दावधारा चेक पस्टसिम
5 किल'मिटार लानाय जायो। बे हाबाफारिखौ लोक्षी बाजार SSBनि हानजाया बानजायो आरो बे हाबाफारिखौ BKO एसिस्टेन्ट कामान्डार रहित शर्मा बिथाङा आरो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन हानजानिनो गासैबो सान्थ्रिफोरा आरो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। मख'नो गोनांदि बे SSB हानजाया बे फिट इन्डिया मुभमेन्टखौ भारत सरकारनि बिथोन बादियै मैया मावफुङो। SSBनि हानजानि एसिस्टेन्ट कामान्डार रहित शर्मा बिथाङा फोरमायो जे फिट इन्डिया मुभमेन्टनि थांखिया गावखौ सांग्रांथि लाखिनायजों लोगोसे गावनि सावस्रिखौ जोथोनै लाखिनाय होननानैबो बिथाङा फोरमायदों आरो जों जेब्लायबो गावखौ राफोद खालामनो थाखाय मावफुङोब्ला गाहाम जागौ होननानै बिथाङा फोरमायबावो। उननि रादाबाव दं बाइक सालायगिरिफोरनि थाखाय सांग्रांथि। नोंथांनावबो बाइक दं नामा जाय बाइकआ 5-6 गियार दं? अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे सांग्रांथि जानो गोनां खौरां। जाय खौराङा जाबाय मोनफ्रोमबो लामा सामाफोराव CCTV केमेरा लागायनाय जासिगोन। नोंथाङा जुदि 40 किल'मिटार स्पिडजों गारि सालायना नोंथांनि गारि नम्बरा CCTV केमेरायाव रेकर्ड जायोब्ला नोंथाङा 2000 रां जुरिमाना होनांगोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो गारिखौ बांसिन सुबुङानो 40 किल'मिटार स्पिडजों सालायबाङा। बेनिखायनो जों BM सोदोब चेनेलनि जाना नोंथांमोनखौ खावलायो दि नोंथांमोना जेरावबो CCTV केमेरा नुदोंब्ला नोंथाङा 40 किल'मिटार स्पिडजोंल' सालाय, अब्लाना नोंथाङा 2000 रां जुरिमाना होनायनिफ्राय बारग'गोन। बिनिखायनो बयबो सांग्रां जा। उननि रादाबाव दं एक्स NDP फोरनि केसआ उइद्र' जासिगोन। नाथाय साबायखर बावग्रा रावबो एक्स NDP गैया। प्रमद बर' बिथाङा मोनसे खौरांगिरिफोरनि मेलाव बुंथिना होयो दि जाय बिथांमोना हारिनि एबा हादरनि थाखाय जुजिनानै केस जानानै दंमोन बिनिनो बारग' NDPनि गासै सा 274नि केसआ उइद्र' जाबाय आरो लोगोसे जायफोरा थाबोबावदों बिसोरनि केसआबो थाबैनो उइद्र' जागोन होनना फोरमायो। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि आसाम सरकार आरो BTR सोरखारखौ साबायखर बावग्रा रावबो एक्स NDPनिफ्राय गैया होनना बिथाङा फोरमायो। उननि रादाबाव दं सलमान खानआ अलिम्पिकआव सिलभार मेडेल मोननो हानाय खेला गेलेगिरि मीराबाई चानू बिथांखौ साबायखर बावनायजों लोगोसे बरायदों। बयजोंबो मिथिसार जानो हानाय मुंदांखा हिन्दी सावथुन मुलुगनि फावखुंगुर सलमान खानआ अलिम्पिकआव सिलभार मेडेल मोननो हानाय खेला गेलेगिरि मीराबाई चानू बिथांखौ लोगो हमनानै बिथाङा बरायनायजों लोगोसे साबायखर जासियो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं BTCनि सोलोंथाइ बिफाना सा 240 टेट उथ्रिसारनाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ रानदों। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसारनाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लानि गासै सा 240 बिजाथिफोरनो थिसनलाइ राननानै होयो। बे हाबाफारियावनो BTCनि मावफुं सोद्रोमा रुप कुमार दे सम्पक, मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी, उकिल मुसाहारि, रनजित बसुमतारी आरो BTCनि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमर जयति बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ बाहागो लायो। बे बुब्लियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि आसामाव फोरोंगिरिनि जेंनाया केन्सार बेराम बायदि जाबाय, नाथाय केन्सार बेरामखौ आजिखालि सोखानो हायो। बिनि गुबै ओंथियानो जादों फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ आथिखालाव सरकारा सुस्रांना होनो हायो। फोरोंगिरिया साख्रि नङा, नाथाय बियो समाजनि मावनो गोनां खामानि। समाजाव फोरोंगिरिनि मानदान्दाया जोबोद गोजौआव होनना साफ्रोमबो गोदानै फोरोंगिरि बिबान रुजुननाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरखौ साबायखर बावो आरो माबोरै सोलोंथाइ बिफानखौ BTR ओनसोलाव राफोद खालामनांगौ बिनि थाखाय गोख्रों खामानि मावलांगोन होनना रोखा बुंथियो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै आरो नोंथांमोना दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि गामि ओनसोलाव जानाय माबाफोर खौरांखौ जोंनि BM सोदोब चेनेलाव फोसावनो लुबैदोंब्ला नोंथांमोना नैबे जानबुं नम्बराव दैथायहरनो हागोन। जानबुं नम्बरखौ मख'ना होनि 7086016067। बे नाम्बारा WhatsApp नाम्बारबो दंखायो। नोंथांमोना WhatsAppआव खौरांखौ दैथायहरनो हागोन। गोजोन्थों।